बिफा नै बिमा दिनै आं एसे लेट जागोन केस फाइला गोबां दङ जागोन दे बिफा हायोबा थाब फैनो नाजा औ जागोन बसुमतारी सर मैयानि केस फाइलखौ लाबोलाय जागोन सर नै सर हेलो सर सरगियारि नों मैयानि मार्डार केसखौ क्लोज खालामबाय ना औ सार बे केसखौ आं मैयानो क्लोज खालामबाय आरो मैयानि केसखौ थाबैनो इनभेस्टिगेसन खालामदो जागोन सार आं बे केसखौ थाबैनो सल्भ खालामगोन अरायबो बेफोरबायदिल' केस मा जाबोगोन जोंनि समाजाव हायेन गेदेमा सैत्यनाथ बराया बुंदोंमोन मोजां बाथ्रा बुंग्राया गासिबो समाव आरो गासिबो जायगायाव बोलोगोरा जायो आरो महात्मा गान्धीया बुंदोंमोन साना हसिया मोनफ्रोमबो बाथ्रायाव रादाय दाहो खेबसे रादाय होनायनि उनाव जिउ होनानैब्लाबो फालिनो नाजा माथो नाबो अरा रावबो सासेबो सिख्ला फैया बे लामाजों फै फै खाम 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 जागोन जाया जायो सालानि फिसा गायनि फिसा ना दामब्रानि फिसा बेयावनो जाबाय था नों This is my cow. Cow is cow eating grass cow. Uy, uy. लावगोसो माथो आयु माथो बोनो हाया बोथारदोलै ना गिदिरसो नांखो ना कन्दासो नांखो र' लावगो साला सुवार नों आंखौ दिनै गाख्लायबाय बे गाख्लायनायनि दायखौ नोंखौ सानसेबाबो गारा आङो नोंखौ होसो होसोथारनां दिनैनो बाराबा होथारनां नोंखौ होथारनां बोखारनो लोगोफोरनो थुख्रा आइ बुरै ओजों फैलाय ओजों फै नै आखाइ बबाय आंना थाबैनो फैलै थाबैनो फै आयु बोराय माथो थैयासो गसो गारबाय गैया गवा मा जानो मा खालामना लायो नोंलाय बोराय थां हिसिखौ लाना फै थां माबारै बोराय आं हिस्रि लायनि र' थां देलाय बुरै थाब लाबो र' बोराय र' नै हाबाब थैया माखासे गबाय थांसिगोन र' गसिगोन र' माथो खालामबावनो नै थाब खा दसेनो मा खालामना लायो बोराय नोंलाय माखासे थांथारबाय थैया उग्रि हाग्रा देग्लिनानै थाबना होनायमोनब्ला दानो थैया थाबथागौमोन बुरै ओइ रलाय नोङो लावगिलानाव हांसोखौ एवदो थां आं थांनो बादोंमोनलै एव थां जोगोना साला जानोलाय माथो प्लेटआव बेदरा दसेबो थाया ओइ थां ओइ देलै दे थांसै आं दे थां ओरैबादि बाखायो बे खामानि होनबाथाय थौ
ओइ फाग्लि रथलाय बबाव थांनो नोंलाय फाग्लि नङामोनबा आंनो लाजागौमोन नामा आदा ओइ ओइ खोबगा मा खालामनाय जादों बे है शी लाजियासै नोंसोरो सासे फाग्लिखौ बिदि खालामनो आरो जुदि दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामबावोब्ला आंबो नोंसोरखौ ओरैनो गारनाय जानाय नङा फै नानि फै हायेन फिसा बे सम्बारि फाग्लिखौलाय बबेयाव लोगो मोननानै ओंखाम जाहोफैखो आफा लामायाव रसा नांनानै दङमोन नुनानै लाना फैदों आं दे मोजाङानो जादों मोजाङै जाहोनानै थिनहर नङाबा दानो माबा माबि खालामलायगोन बे जागोन दे आइ La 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 tinkle tinkle little star la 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 Johnny Johnny is दालाय बहा गुनो नोंलाय शाला दाख्लै खिथावदिना खारनाया आं मा खालामनांगौ दे निमाहा होदोब्रा लावग' निमाहा दानस'थारगोन आं दिनै नोंखौ मा गाबनाय बिलाय मोसानि ना मुफुरनि बिलाय साबा दङ नङालै लावग' निमाहा होदोब्रा बे खेबसेखौ गनाया गुनो हागौ खिन्थु मोनसे खामानि मावनांगोन ओरैनो गवा नोङो बे दायनिफ्राय मा खामानि दे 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 बुंथारदो सारेगामा मोसानो रोंगोना रोंलाय हा रोंगौ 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 मोसा शाला सुवारा डान्स जानो गिमादोंमोन बियो मोसानोबो रोंगौलै बियो हायेन आं गोसोखौ मानोबा बोरैबा मोनदो आं थांसै
बिमा नाहरलाय थुनलाइया दासो बबेनिफ्राय फैदों थुनलाइ हा बबेयाव थांना गोसो बायलेंलें जाबोलायखो खानायफोरखौ मोजां खानानै लाबानो जायो लोगोनाव थांदोंमोन आयै दे नोंना गामियाव थांनाय लोगोफोरजों बेरायनाय बारा जाबोगासिनो सिगांनि बायदि न'आव थानो हुदा खालाम जागोन दे आफा Suaranya macam kenapa sapra mesti tahu betul ibu aku. मासेखौ बोलै बाला मालायनि जानायखौ लुबैनानै आंहासो खस्थ' मोनबाय है थुनलाइ गोसोखौ खोमसि दरसि मोनगासिनो हायेन समाजनि आयनायाव जोंनि बे सावगारिया दा नुजाथों अख्रांनि हाथरखिफोर बायदि सानबाबो सानख्र'नो हाला साननायफोरखौनो जावलिया बायदिसो मोनबाय जिउआ मोनसे दुखु हायेन बेखौ फेजेनथार गोसो मोननैजों गोरोबलायना मोजां मोननायाव मानि दिखार थेवबोदि जिउआ मोनदांस'आ बेखौ मोनदाङो सिखिरि मेगनफोरा जोंखौ इनाय खालामथारगोन जागोन दे नाथाय मालाबा जों सानैनि मोजां मोनलायनायाव जेथो फैबा नों बेखौ सेफायगोन ना अरायबो आं नोंजों थुनलाइ नोंल' गोसोखौ हमथानानै था थौ आं नोंखौ दोनलांनोसै आयै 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 एसेबां हराव नों आफा लोगोनाव थांनायाव मोनाबोबाय बे न'निफ्राय आं जेरावबो ओंखारलांला दिनैनिफ्राय बे थुनलाइया समाजनि गामिनि आंनि मान सन्मानखौ गैया खालामनो लामा लागासिनो दं बिमा नोंबो नोजोरो गावनि फिसाजोनि गियान बारनायखौ बेसेबां थगायबावनो नों आंखौ गामियाव थांनो लोगोजों थांनो बुंनाया बेनो नोंनि गामियाव थांनाय लोगोजों थांनाया जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंनो नोंसोरनि बदनामनि थाखाय केरासिन लुना सावना थैगोन बिफा रागा जानानै गोसो हमथायालासे बुंनाङै रावखौ मानो बुङो आंनि खोथायाव अजद दाहो दिनैनिफ्राय थुनलाइया आंनि नोंनि नोजोराव न'निफ्राय ओंखारनो मोना वाइ जोगोनार खिनाय जागोन ना जायाखै माबार फै जानायावबो जेना साला
जाबायलै थो थांसै खोन्था हाइन हाइन ओइ हायेन हाय रुथुलाय माथो थुनलाइजों बेरायनाय नुथारलाब्रा खोनानो मोनदों हले नोंसोरनि गाज्रि बाथ्रा मा खोनादों नोंसोरलाय जोंनि गाज्रि बाथ्रा साला गाज्रि खामानि मावनानैबो लाजिबावाखैसै बियो मोसानि बायदि जुगुमबावबायसो आं लाजियाखै नोंसोरनि नेहाद आखुनि थाखायसो आं रागा जोंदों मानो हादलाय थुनलाइखौनो गाज्रि सोमोन्दो खालामबाय जुइ माथो मोनो सवालै फैदो होदोलाय बेखौ थाफ्लि जुदि थुनलाइया आंनि जानो हायाब्ला नोंनिबो जानो हाया खोन्था जोंना गासिबो थाजोबनायबा जों बेखौ बया बुंनो हागौमोनलै जोगोनार अखा हाखांनानै साथा हमदों दारिखौबा एक्टर बायदि सिल हना फैदों हाला जोगोनारा नोंखौथ' जोगोनार साइले बस आब' थुनलाइ मा जाखो आगै आब' देना दिनै आंनो खानाय सेलाय हामनानै हो आगै आंखौ बासोनाय मोनदों देना आब' सासेल' बिनानावखौनो अननो सोलाबा नामा फै आगै अनो मानो बिदि बुङो हायेन बांद्राय सिरि सिरि दाथासै गोसोखौ एसे खुसियाव लाबो सन्जय आं बोरै खुसियाव थानो नोंनो बुं आं गाबोन थुनलाइ मोननाव थांनानै थुनलाइखौ लोगो हमहैगोन जागोनथ' नाङा सन्जय सानसे बे जेंनाया जोबस्रांलांगोन
हायेन बे साननैसोआ नोंनि गोसोखौ सोराङा सोराङा नुदों आं माबाफोर जादों नामा जेबो जायाखै आफा जेबो जायाखै होननानै दाथ'बाय होमब्ला आंबो जौ लोंफिनसिगोन हायेन लोङा आफा लोङा आयालाय बहा थांदो नै माबा बुंबाय माबा बिमाखौसो सोंबाय बोराय बैसोआव फिसालानि दुखुखौ नुयोब्ला आंनि गोसोआवबो दुखु मोनफायो हायेन फिसा थुनलाइ दाबो उन्दुआखै मा जादों माथो गोबाखौबाय थाखो जेबो जायाखै आयै दिनै हरनि ओंख्रिया एसे उदै गाज्रि खालामदों दे उन्दुदो दे हरबो थौबाय जागोन दे आइ सन्जय औ हायेन नैबे लाइजामाव माखासे खोथा लिरनाय दं थुनलाइ आरो आंनि नों बेखौ जेरैखि जाया दिनैनि दिनावनो हैथार दे जागोन दे हायेन नाथाय बे लिरथायखौ रावनोबो दा फरायहो फाब नांगोन गुबुना फरायब्ला थुनलाइनि आखायाव गथायहो जेबो जिंगा दासि हायेन आं दं ना औ दे आफा आं ददेरे मोनाव बिजाब लाना फैनि थाबनो फैफिनगोन थाबनो फै सोरां बारां जागोन आफा नानि खाथियाव फैनाय मामोन आदा सन्जय थुनलाइया न' दंना गैया दं मानोमोन नै बे लाइजामखौ बेनोल' हो आरो रावनोबो दा खिन्था बेखौल' फरायनो हो हरग्राया बुंदों गुबुना फरायोब्ला फाब नांगोन होननानै बेनिखायनो थुनलाइनो दानो हैथार हरोमब्ला माथो जाखो बिजाब लायनो थांनायालाय आफा ददेरे न'आव गैयानो दिनै थांथ'ला थुनलाइ नों मा थासारियाव दं आंबो बुजिदों बेखायनो आं गांसे लाइजाम सिरियै हरबाय नों सासे गथ'नि बिमा जानो थांगासिनो दं नंगौना नाथाय आं सान्दों बे गोरोन्थिखौ समाजनि आयनायाव नुजाथि होनो हानाय नङा बेखायनो जों सानैजों गुबुन जायगायाव जायखारलांनांसिगोन दिनैनि बे निजोम हर गेजेरावनो